Dang nong ale ada jem no. Ya. Jai Hind, गारि गोदान बायनायनि सासे फंबायखौ मदद खालामनांगौ। सानसेखालि आं बे फंबायखौ मदद खालामदोंमोन, बेनिफ्राय सासे फंबाया कमेन्ट हरदों, आदा बिसोरनियाव बेफोरबायदि बुस्थु गैया, नों बायना हो आदा प्लिज, आं दाबो गोसोआव दं। बेनिफ्राय आं दा बै फंबायनि कमेन्टखौ लानानै आं दा बे खामानिखौ मावनो थांगासिनो दं। बेनिफ्राय बे गारिखौ आं मैया बुंदो, बेसेन गोसासिन गारि, दामिसिन गारि, 60,40,000 गारि। बे गारिखौ मानो बायो बेखौ जायफोरा फैसा खामायो बिसोर बुजिगोन, जायफोरा बिमा बिफानि सायाव गिदिर गिदिर मोनो बिसोरथ' बुजि मोननाय नङा। बेनिफ्राय गोबां बायदिसिना बुंदों। बेनिफ्राय खमसे खम 800तासो कमेन्ट आङो रिप्लाय हरनो हायाखै। दा भिडिअनि गेजेरजों आं बुंनो हाबाय, मैया जायफोरा आंखौ मोजां कमेन्ट हरदों गोजोननाय थाबाय, गोजोननाय जासिहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय। 60,40,000 कार बे नुनायाव फिसा जानो हागौ। बे गारिजों दुनियानि मानसिफोरा धोनि जायो, न'खर सालायो, गथ' गथायखौ सालायो, बे गारिखौ सालायनानै बिजनेस मावनानै। फंबायमोन, लोंनाय जानायजों नङा, बेंगलिनि, बिहारिनि, बाङालिनि, मारवालिनि माथा जानांगोन। जुमाय सेरेब लोंनाय आरो बेदर फिसाजों जानाय नङा दिनैनि दिनाव फंबायमोन, जोंफोरबायदि गोरिबा। दा नै बेखौ सोर हरदों? नोंसोरनि जानो गोनां बाजैया। बाजैया मैया गारि गोदानाव मा खुवायना हरदों नाय, मोखांजों नायफैदा, नायना ला। गारिया दासो समायबाय, माने गारिया दासो समायबाय। मैया लांगगौमोन। आं गारि बायनाय लोगो लोगो बाजैया नै गणेश बाबानि मुर्ति सिथाबनानै हरबाय मैया। मानो होनोब्ला गारियाव जिउ थायो, गारि सालायनायनि आगोलाव भगबानखौ फुजिनांगौ, नंगौना नङा? बेनि थाखायनो बाजैया मैया बेखौ सिथाबनानै हरबाय। ओरैबायदि समायदों, नै ख्रिं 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 गाबलायो नै, ओरैबायदि मोजां मोनदों। दा जोङो थांनोसै मोनसे जायगायाव, सासे फंबायखौ एसे मदद खालामनो। गारि गोदाननि आरो गारियाबो गोदान, बाजैयाबो गोदान। गारिया बेसेबांनि? 60,40,000 कार बे गारियाबो गोदान, बाजैयाबो गोदान। फंबायमोन, आंनिया गारिया दामि नङालै, बाजैयासो दामि। खोनाबाय? बे बाथ्रा बुंसेखौ गोसोआव ला। गारिया दामि नङा, बाजैयासो दामि। आरो बे गारिखौ जाय बायो न'खर सालायनो हागोन, न'खर सालायनानै न'खर खुंनो हागोन, गथ' गथायबो फरायहोनो हागोन। चले धुला उज्रायनोसै बेबाराव। ओइ सेंग्रा, आयालाय? आया गैया, बहा थांदो? हाथाया। नों ओंखाम जागोन ना जायाखै? आं सोरमोन? आंनि नामखौ बुंदो। मा बुंदों? ओमफ्राय आदा जेम्स। आं बे बाथ्राखौनो खोनासंनो फैदो। आदा जेम्स। सोरबा मानसि मोजाङाबो आंखौ बावगारनो हागौ, बाट बे फंबाया आंखौ, आंनि नामखौ आदा जेम्स होनना बुङो आं फैबानो। आं बेनि थाखायनो ओरैबायदि मोजां मोनो। मानसि मोजाङाबो मानसिखौ गाज्रि मोननो बा दसेनो बावनो सम नाङा। बाट बे फंबाया आंनि गोसोखौ माने देरहा होयोलै, पुरा देरहायो आं बे फंबायनि नि बाथ्राखौ खोनासंना। नोंनाव न'आव फेन गैगोना गैयालै? फेन दङ? आदसा, बिसना गैया न' नोंनाव? नों हायाव उन्दुयोना? नों हायाव उन्दु, आइया बिसनायाव उन्दुयो? आं नोंनो मा लाबोदों मिथिबाय? मा लाबोदों मिथिबाय? नोंनियाव जिरायनो माबा दंना गैया? जिरायग्रा गैया। येस। सानसेखालि सासे फंबाया कमेन्ट बक्सआव मा होनदोंमोन? आदा बिसोरनि न'आव सियार गैया, नों सियार बायना हैथां आदा होनना बुंदोंमोन। बेनिफ्राय आङो बे फंबायनि कमेन्टखौ लानानै आङो दिनै सियार लानानै फैदों। मानो होनब्ला बै समाव आं फैफिननो हायाखै। नोंनो मा लाबोदों मिथिबाय?
जिरायग्रा सियार नों सियाराव जिरायनो हागोन ना हायो र' होमब्ला र' नों सियाराव जिरायनो हायो हा नों सियाराव जिरायनो हायो हायोना फैलाय जिरायलायनायनि नों आंखौ गोसोखांगोन ना खाङा गोसोखाङो आदा जेम्स सानाव फैगोन ना फैया होनना गोसोखाङो देलाय जिरायलायनै नोंनो सियार लाबोदों आं दे जिरायलाय लासै दे नै आं फैबा नोंसानाव जिरायनो हासिगोन ना एबार ना हा गोलैना दे येस नों दायो आइनो मा होनना खोन्थागोन आदा जेम्सआ सियार फैदो नों दा जिरायनो हासिगोन ना नों हायावसो जिरायोमोन ना अके नोंनो मिथाइबो लाबोदो दे आं नानि मोननोबो हरनोसै ना माखासे मानि दोङो नोंनो सिंग्रा जालाय दिनै आंनि आखाइनिफ्राय दे जा दे जायै रायलायगोन ना नानिमोन जानो दे जा आबौनो जा दे नैयाव नोंनो मिथाइ लाबोदां नै लालमन नै सिंग्रा गजा दायो आइनो दे आइनो हो दे र' आं बोनना दोननि दे नों लासै जा दे नोंनाव मा गस्लाया हामा जाजोब्बाय गस्ला गैला दे आं फैबावगोन दे सिन्था खालामनालै नों आदा जेम्सआ न'आव फैलायबाय नों आंखौ गोसोखाङो हा आदा जेम्सआ जोंनाव फैगोन ना फैला होनना सानो हा नों जिरायबाय था दै ओमफ्राय आइनो मा होनना खोन्थागोन दे जिरायनानै थादो नों दे सियार गैया गोबावथार जाबायमोन नोंसा बायजोब्बाय बायफिनाखै दा एबार आं नोंनो गंथाम लाबोदो दे नोंबो आइबो आगैबो दे सोरबा फैबा आरो जिरायनो हासिगोन ना आदा मा नाममोन आदा दे बुं खेबसे दे आदा जे दोङो दे गजाफोर दोङो दे खुसि ना आंखौ नुना खुसि जादों मोजां मोनदों हा लासै जा दै आंखौ नुना मोजां मोनदों आदा जेम्स सिनेमा नोङो नङा खोमा है नङालै आदा जेम्स नङा बेलेगसो गारियावनो सिनायखायो नों गारि फैनायाव मा साननाय आदा जेम्स फैदो होनदों नों सिंनिफ्राय नाहरखामानाय नामा नुबाय आंखौ साननाय आं नङालै आदा जेम्स नङा भाई आं होनखायो बे फंबाया आंनि माने गोसोखौ माने देरहा होयो बेफोरबायदि गथ'आ आंनि नामखौ गोसोआव लायोब्ला आरो मा दंबायो बेफोरबायदि गथ'आ आंनि नामखौ गोसोआव लायो जिबनाव आरो बेनिख्रुइ देरसिन गैला आरो बेनो बयनिख्रुइबो देरसिन खामानि होननानै आं सानो मोजां मानसियाथ' मा दानो लोगो जागोन दानो बावगारगोन दानो बायदिसिना नाथाय बेफोरबायदि फंबाया आंनि नामखौ लायो यार आं फैबावगोन दे एसे बैसागुआव फैगोन दे बैसागुआव फैगोन नों मोजां था दे आइनो दायो खोन्था दे आदा जेम्सआ फैना सियार होलांदो जनो होनना बुं दे थादो दे था मोजां दे जा खेबसे दे फाय नोंखौ हाग खालामनो लुबैया दे मोजां था दे फंबाय दे मोजां था नों मिथाइखौ लासै जा नों रायलायनानै जाना नांथागोन दे नों सिंग्रा जायोमोन ना जायामोन जायो नों नांथागोन दे आंबो थांनोसै न'आवबो रावबो गैया दै लोंना हो दे रायलायनानै जाना लासै जा दे नैफोरखौबो दायो खेबसेनो बुरजा जाना दे उदै हामा जायो खेबसेनो बुरजा जाबा आइनोबो दोन लासै जा दे आइदो नोंदो रानना जा दे मोनसेल' जा दे बुरजा जाना दे थादे बाबु दे खुसि खेबसेबाव आदा येस गुड यार दे फंबाय दे था दे मोजां था न' नेबाय थादों दे बे फंबायनियाव फैनानै सान्थि मोनोलै गोसोखौ माने गोसोखौ देरहा होखायो बे फंबाया गोसोखौ माने देरहा होखायो अब्ला लोगोफोर जय हिन्द